नै जोंहा टेनिसका बिबैला नाव मोनफैबायलै बा मालायसो आइदै टेनिसका बेला ओरै बा इदिसो नोंसोरो बिदिसो सासेया Hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोरजों दा माने माबायाव थांनो नागिरदों आरोना बग्राजुलियाव हामफेमरानि न' बोरायाव नै हामफेया दिनै मेदाम जादों ओमफ्राय जों दा बेहाय चिकेन चावमिन लानानै थांसै जानो थाखाय फंबाया बानायगासिनो कफि बेदर होबाय ओमफ्राय लागावनोसो जाहैनांगौ दा बिखुनजोनाव थांनानै आथिंबो दं नै आथिङालाय थोंसेयाव बेसेबां होला थाइसे ना थाइबा हो बा 10 थाखा लायबावसो नै थोंसेयावनो बरिया जागोन बे आसोलजों गन्थं गोलावजों जानो आथिङा फिसाजोआ उन्दुबाय नै गारियावनो उन्दुबाय बारल'नो मोसौ नुबोनानै चावमिन लाबाय दायो जायासै जोङो ओजोंहाय जाहैनोसै ने टेनिसका बिबैला नाव मोनफैबायलै बा मालायसो आइदै टेनिसका बेला ओरै आबैखौ नुफैबायना आयौ हिन्जाव सिखाया न' सिंबाय मिनिहरगासिनो टेनिसकाया नै मबाइल गोदान मोनबाय मबाइल सोरनाव फैदों नोङो जे आबैमोननाव हा आया अनो होनदों आरे जे आइया बा इदिसो नोंसोरो बिदिसो सासेया नांगौ नोंनो बोरै आबैयाव थांखो नै दाउ बिगुर मा होनो दाउ गां फुगासिनो आरोना बिथाङा बिखुनजोनाव फैनानै दाउला दाउखौनो मोनजाफैमारबाय एसे खोब दाउजोआनो जागोन खिंगुर गैया मा गैया अनायनानै दाउला बा नालाय सानजों लाइन मारिबाय थाबावसो थसुना होलायदों माखौ बाबा नावथारा टेनिसका एसे मालाय इसे सुना होलायलायथारदों आबैनो लालु गिलासखौनो जा जोंनि आमाया उन्दुनोसो ओंखारबायनो जाया Mula? Sudah gelakan lain. Tidak kayaknya saya heran apa. Scares bila.
माखौ दाउआ मोनो 250 330 गाहाम 20 गाहाम दा 300 ग्रोब नामाथाय दाख्लै इसा हरदोंमोन एसेबांथाय बारा मोनो दा दाउआ माने मैगं नै दा खमायसिगोन हाथाय मानदों बिना इनि लोगो माखासे फानहैबाय आंबो 320 थाखायाव खोमा सिगां एसे सिगाङाव आरो बुरजा दंमोन नङाबालाय दाउआ आरो आं लोमजाखांनानै ख्रेब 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 जादों बिदिनो होनसै दा गन्थं गोलाव जानो आं दाउ खिथुखौ सावजागोन दे आंनिसो सावनानै जा गोथाङै जा सावनानै जा होनबाय आरो गोथाङै जा नैलै फिसाजोआबो हनै दिनैसो फैनो मोन्दों मा बिहैगोन दं नैलाय ओंखारलांफिनबाय थायो नांगौ हरलाय माबा हनै जुमाय लांदोंदां लकेल दाउ संगासिनो दहाय नोंथांमोना गोदानाय नुदों जे दाउला दाउखौ आमानि न' होनरा आरो दा संगासिनो सेव नै आंनि फेभरेट आरोना लिभारा ओमफ्राय हाम्फेया बानलु देदों नै बानलु सामब्राम गुफुर मस्ला मस्लि देगासिनो दङ ओइ बारा होनांला बेयाव होखाबाय संख्रिया ओमफ्राय नैबे दालि रुगासिनो बिखुनजोआ र' एसे एरनां माबायदि जादोंथाय दा गन्थं गोलावजों होफायनांगौ खौसे बेदरखौ बनाव संनाय अदाबाव संनाय ओंख्रिया बिराद टेस्टि जायोलै हालदै होथ'वाखै दा दसे थाना होनोसै हालदैखौ मोजां एवथ्रुमग्रोनानै लानोसै आरोना बेदरखौ सामब्राम गुफुरजों माजों बेखौ नंगौ बानलु गलमरिच जिरा गलमरिचा अबेथिं बेयाव नायखेवनानै गलमरिच बिफां दङ फाथै बिलाइ बायदि आरोना गाबोन फुङाव खिन्थानो बिमा दा सानजों बियार लोंगोन ना सानजों बियार लोंगोन ना मानि बिलाय गावल' लंखुमानो नागिरलायबावो